हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन पद्म बान्था 2021 ए पद्म विभूषण बान्था। देग्लाय पद्म विभूषण बान्थाखौ गासै सास्नि रोंग'सार सुबुंनो होनाय जादों। 1 नं सिन्स आबे, 2 नं एस.पि. बालासुब्रामानियाम, 3 नं बेल्ले मनाप्पा हेगडे, 4 नं नरिन्दर सिंह कापानी, 5 नं मौलाना वाहिदुद्दीन खान, 6 नं बी.बी. लाल आरो 7 नं सुदर्शन साहू।